खन्थाइनि मुं नंखाय अननाय। मानोथो फैयामोन नों आंनि जिउआव नंखाय अननायखौ होलांबाय नों आंनि जिउआव लाथ्र'हायि दुखुजों थेर बेथेर जालांबाय जिउआ आंनि अराय गोजोन गैया आंहा जिउआव गोजोनबाय नों सना आंनि गोजानाव थाना नाथाय आंखौ मानो नागारलांखो सना नों गोजोनै दंना नों दा आंनि अनगायै थानो हायोना हाया नों आंथ' हाया दसेबो नोंनि खोथा साना लासेनो हाया आं थानो जानो हागौ नोंबो आंखौ एसेबाबो गोसोआव फैयो जानांगौ नाथाय गोसोखांना मा जाबावनो नोंथ' आंखौ नागारनानै थांखाबाय जानो हागौ आंहा नोंखौ मोननोनो खाफालाव गैयामोन।